Good morning, खुलुमबाय आंनि YouTube चेनेल संगीता रानी ब्रह्म बयखौबो बरायबाय। दिनै जाबाय मंगलबार ओमफ्राय आंहा दिनै दुगैनानै रेडि जाथ'वाखैयानो रेडि जासिगोन। दसे उनाव आंहा पस्ट अफिसाव एसे खामानि दङ बेयाव थांगोन आङो। स' ड्रेसफोरखौथ' गानखाबाय बिदिनो थांसै आङो। ओमफ्राय आङो जागासिनो दङ खिचुरि एसे गथा जादों मानो गुसु जाबायना दुगैनायनि सिगाङावनो बानायदोंमोन स' गथा जाबाय आं आरो फुदुंफिनासो लेट जागोन ना थांनो समायाव ओंखायनो बेया जायाखै दौरा दौरि थाबनो बानायनाय हिसाबाव जानो हायो आरो गोथावानो। बारा रायलायबाय थालिया मानोना 10ता जाबाय आङो 10ता जाबाय माने 12तानि सिगाङाव मोनहैनांगोन मोनहैखागोन थेवबो जानानै एसे जिरायनोसै स' उनाव लोगो मोनलायसिगोन दसे उनाव। Hey guys, welcome back again. आंहा रेडि जाबाय नै बेबायदि रेडि जाखाबाय आङो तालाबो मारिबाय आङो थांनोसै पस्ट अफिसाव। नैबे मास्कखौबो लाखाबाय आङो दा लामायाव ससे थांनानै लगायसिगोन मानोना गरम मोनसोदों जेराव मानसि नुयो बेनि सिगाङाव लगायग्रोगोन दा मानसि गैथ'आ लामायाव। स' नायबाय थादो आङो दिनै बहुद दिननि उनाव न'निफ्राय बाहेरायाव माने खाथियावथ' ओंखारखायो बाट बाजाराव जेनेबा बाजार एसे गोजानाव पस्ट अफिसफोराव थायाखैमोन आङो बाजार खालामनो थाङाखै। स' बहुद दिननि उनाव मास मोनसेयानो जाफ्रामबाय खोमा बहुद दिननि उनाव आं दिनै ओंखारसिगोन स' फुदों देरै बहुद सान्दुं गोसा स' आं साथा लादों। खामानियाबो जाबाय दाना आरो न'आव थांनांसिगोन पाँच टका खुला হ'ব তাত দে দি দে এইটো নালাগে এইটো কেঁচা অলপ বেছি দে। itu কি দাম? কেলাকে? 3 10 টাকা।
Lagi deh. Asik. বেলেগ তো নাই একো তোৰ কেইটা আছে আৰু কিবা আছে ন 365 আছে बहुत मेंबाय दिनै बा बहुत सान्दुंमोन दासो एसे सान्दुंआ खमायबाय नै आरो मोनहैयाखै आरो थांबावनांगोन नै दिनैनि बाजारा ब्लेक होमबालाय न'आव थांनाय लोगो मोनसिगोन गाइस न' मोनफैबाय आङो एसे आथिं आखाइ सुनानै एसे फेनाव रेस्ट लादोंमोन कारेन्टआनो थांबाय आं दाना जानायदो नैबे मिथाइखौ रोसियानो गोलैजोब्बाय लाबनायावनो मिथाइखौ जाखांबाय आङो दाना आङो देखायसिगोन आङो मा लाबोदो बाजारनिफ्राय नायनोसै नैबे लिटिकु दहाय बायनाया लिटिकुआ फवासे लिटिकु बियो फालौखौ देखायनोसै आङो बे जाबाय फालौ आरो बे जाबाय दहाय फ्लिपकार्टनि आंनि पार्सेल फैनाया बेनो दा दसेयावनो आं खुलिना देखायगोन बेखौ आरो आङो लाबोदो थाइजौ बेखौ बायनायखौ खोन्थायासै आङो बेखौ लाबोदों आं थाइजौ लास्ट जोबस्रिनायनि लास्ट जानोसै थाइजौखौ दिनै आङो फ्लिपकार्टनि पार्सेलखौ आं खुलिना देखायनोसै बियो मा जागोन खोन्थानो हायोबा कमेन्टआव खोन्थाहरग्रो सोरबा जुदि खोन्थानो हायो मा जानांगौ बियो मेकआपनि प्रडाक्टबो नङा आरो गाननाय जोमनाय बुस्थुबो नङा बियो जाबाय मोनसे आं काट खालामबाय उल्थाखौ बिदोंमोन आङो बियो जाबाय टर्च ओमफ्राय लेम्प टर्च आरो लेम्प बायदिबो ओरै लाजायो बेखौ नुदोंना बे जाबाय टर्च बेबायदि सुनांगोन ओरै टर्च बिनि उनाव बियो लेम्पबो जायो बेबायदि हेन्देलखौ होखांनानै बिखौ मारै बोयोथाय जाबायना लेम्पबो ओमफ्राय बिखौ बिरै नारबानो बियो गोमोरबाय मोजांथार मोनदों आङो बे प्रडाक्टखौ बे बारा दामबो लायाखै अनलि 365 अनलि लादो बियो बारान्दायाव थाइजौ जागासिनो दङ आं खोन्थिगोन गोदैथार थाइजौ बे जाबाय सबायजों अमा बेदर बेखौनो संगासिनो दङ आं मोनबायानो बारा खोन्थिनो टाइम मोनासै आङो बे मोनबायानो
ओंखाम जानो जाबाय सबाइदो अमा बेदर ओमफ्राय ना गोरान बाथोन ओमफ्राय बुट ओमफ्राय जाबाय संख्रि ओमफ्राय आसार। भिडिअखौ नायना मोजां नांदोंबा लाइक मोनसे खालाम आरो गोदानबा साबस्क्राइब खालाम। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।